थांनाय बिसि 1783 बिसिनि दिनैहाय 30 मार्च सालमारि वनो आमेरिका साकनि हाक्टरनो yok sama soba sengsajakma sal थांनाय बिसि 1853 नि 30 मार्च दिनैहाय सालमारि वनो हायंनि बैला सेटेलाइट अंखरग्रामा साल थांनाय बिसि 1867 दिनैहाय 30 मार्च सालमारि वनो रासिया हाक्टर अलास्कानो यासागै नामा साल थांनाय बिसि 1870 दिनैहाय 30 मार्च सालमारि वनो आमेरिकाओ बैला हवार्ड यूनिवर्सिटी सेंजाकमा साल थांनाय बिसि 1945 बिसिनि दिनैहाय 30 मार्च सालमारि वनो सेकेंड वर्ल्ड वार एबा उलसाहायुं सभा मथाकजाकमा साल थांनाय बिसि 1981 बिसिनि दिनैहाय 30 मार्च सालमारि वनो भारत हाक्टरनि बैला बोरै प्राइम मिनिस्टार एबा मंत्री बख्रक इंद्रकान्दिनो कौगै बुथारजाकमा साल थांनाय बिसि 2002 नि दिनैहाय 30 मार्च सालमारि वनो भारत हाक्टरनि इंगै बैला बोरैनो राष्ट्र बख्रक एबा प्रेसिडेंट संजाकमा साल इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गेनाइजेशन इसरो नि इंगै थांनाय 2009 बिसिनि दिनैहाय 30 मार्च सालमारि वनो पालवो बैला थांगानि बागै याका नाजाग्रावो आबोनि मिशननि मुं मंगल यात्रा 1 होनै रजागो थांनाय बिसि 2019 30 मार्च दिनैहाय सालमारि वनो ब्रिटिश हाक्टरनि इंगै यूरोपियन यूनियन नो याकारमा साल